बिजाथि फोसावनाया जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखआव होननानै फोसावो बिनि उनावनो जोङो बिजाथिखौ फोसावगोन आरो जोङो दासिमबो बबे समस्यायाव सोर गेलेगोन जों बेखौ दाबो थिग खालामनो हायाखै दिनै जोङो उदालगुरि जिल्ला BPFनि जानानै गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै दिसपुर सल' मोनसे जात्रा खालामदों बे रेलि खालामदों बे रेलिया गसाइगावनिफ्राय आरम्भ आरो गसाइगावनिफ्राय दिनैसिम जिखिनि रेलि खालामबाय थादों दिसपुर सल' जात्रा बियो BPF हान्जाया साक्सेस खालामनो हादों आरो साक्सेस जादों गासिबो जाथि जनगोष्ठী ओंखारबोजोबदों जों नुनो मोनदों आरो दिनै उदालगुरियावबो खोब पजिटिभ आरो बिनि उनाव तामुलपुर जाबावगासिनो दं तामुलपुराबो आं जिखिनि मिथिबाय थादों बिराद मोजां आरो जोंना उद्देश्यआ बेनो दिसपुर रेलि सल' जात्रा रेलिनि जिथु उद्देश्य बेनो जे जोंनो जायगायाव सान्थि नांगौ जायगायाव जोंनो खौसेथि नांगौ जायगायाव जोंनो जौगाखांनाय बा उन्नयन नांगौ बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिसपुर सल' जात्राखौ खालामगासिनो दं अर्थआ बेनो दिसपुराव जोंहा MLA फाथायनांगौ BTC ओनसोलाव 15टा सिट दङ 15टा सिटखौबो जोङो NDA हिसाबै 15टाखौबो दिसपुराव फाथायनाया जोंनि दायित्व आरो जोङो फाथायगोन 100%।